जोंहा दाबो ओंखामखौनो मोनजायाखै जोंना फिसाजोआ जि खस्थ' होदो यासो ओंखाम मोनाखैथ' फैबाय दं हाबाय दं ओमफ्राय बाग्रा जिखौबो दाबो दोननो सोलाबाखै दिन्दाङाव गथ' फुथुबाय बाग्रा जिखौ दोनस्लाबनो हायाखै नोंलाय माथो ओंखाम जानो आथुर जाबाय दं ओइ माबा दिननायाव कचपारा खाफैदों बेरायनानै थाबबो फैया नोङो मानसि लाग्रा गैया हारसिंनो मानसि ला हारसिंनो ओंखाम ओंख्रि सं आंलाय लानानै नांखादों सं हारसिंनो जि जोम सु फिसाजोआबो थानाय रावजोंबो आरो लाग्रा गैया बिफाबो नायबावो दानिफ्राय लाग्रा थाबा थासाबो गाजर मोनथामबा मोनसे जाबाय नायसि जानो गाजरखौ ओमफ्रायसो लाथानोसै मोनबायानो आरो अरदाबाव होबानो अरा गोमोरबाय जाया जाखानायसो दा लांनांसिगोन नै गथ' फिसाजोआबो उन्थिबाय नों बामनो हागोन दा दे साख्रावदो रोंबाय दंस' माबा लस जाबाय थायो ओंख्रि संग्रो दाबो सङाखै मा जालायखो लुस बनजोंसो जाना गेसबो बायनो हाला रावबो दिना समरा गैया बाया खांबायदां खोथा मेथाइबो लाबोआ स्लाइस दंखायो लाल थालांग्रानि र' ए मावजिया मामिखौ फोजालायसिगोन दे आं ओंखाम ओंख्रि संदो बिफा नारग्रा मा एसे गोबाव लोङालै इमान गोबाव लोङोना साहा कापसो होनो सदासो गोमदो नङा माथो न'खराव गथ' गोरलै थाबाथाय थाब ओंखाम ओंख्रि मोनजाया होननाय बाथ्राया नंमारगौ हय फुङाव संनानै जानांगोन फुंनि सिगां फुंनिखौ खस्थ' मस्थ' जाबाय 3टा बाजा जालांगोन दा जोंना हराव ओंख्रिया थाबाय